मिथिङाव थांग्राबो गारि लोब हाजार फैगासिनो दङ। जायगायाव कलकाता सासे फैगासिनो हाजार हाजार लोब गारि नै बास स्टेप फैलालायगासिनो दं। माबा आल्ट्रा गारि फैबाय गोलावथार नैबे एलख'आबो गथ' रायलायनानै नायखौनो हाला गारिखौ मारै नावब्लासै दाम खमनिखासै गाबोन बायफिनसै दिल्ली मानसियाव थांग्राफ्रा नै रायजो राजा बिथांमोना लोब हाजार फैगासिनो दङ। Musuhan juga, udah ngelupi balik sini sudah na. Bisa selangan aku kalian. Har. Tapi saya ini uang buku juga begini jadi. Siang di dulu, sebelum gua, untuk yang umum ini. Semua itu sudah raja kemana? Meeting party दावबायलांगासिनो दं। बहा गारिया फैनो मोजां थां भाई खासिनी किबा मिक्सार फोरबा किबा फोर विंगार जुबला दाना लारि विंगार जुबो मा गारि मोनलाय मेक्सिम' आया wah ini kan kebaca barang. Di jalan lain na.